ओंलै नै मास मोननै जाबाय गावनो फोरोंबाय आंखौ उन्दैयावहाय थाबायनायावहाय हरदे मैगं बेखौ लांसै लाफाखौ गाइखेरा बेसे खावसेल' होनखायो नाङालै आंनो बिथ' खावसे गाहामखौहाय खावसे नाङा आंनो बेखौ दंखायो लिकुइड दंखायो माया थाइबानि साहा लोंदो जाबाय नुवाखै नों मा लादों नुवाखै नि मानो जाबोदां दुन्दिया बेसे हरदो ओरैबो जासियो सोरनिखौ नै नोंबो सोदोलाय बेफोरथ' गैला बेसारा सिन्था खालामै मेगनबो नुला माबो नुला ओरै मेगनाबो गैला हनै जाला थांदो रावबो फैला हा माया आं बिदि जानो हायालै एथ' बुरजानो औ आय' आसरितलै मैगं फायखारिया माथो हौवा मासेल' बेखौ आच्छा बिसोरखौ नों गुमो ना मायो हा बुन्दा मासेल' माबा हालुवा मासेल' मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 गाय गुमो नोङो माबे खानजि लाबाय खानजि आच्छा नोङो ना खान्दा लाबोयो ना खानजियाबो र' बायजायालै होमबा बिदिनो आं फैबाथाय गोदावफ्लाङो खेलायफ्लाङो जंखायफ्लाङो आरो गावसोरबो बिराद मोजां मोनो दा फुंनि बेलायावहाय दा बालागबासो थांलायबाय आरो नोंथांमोना जुदि गोदानब्ला जुदि आरो नायदोंब्ला नुदोंब्ला साबसक्राइब आरो शेयार खालामनो दाबाव बेनो जथेस्थ' नोंनिबो थाखायबो आंनिबो थाखायनो बास स' बाय टेक केयार अल दा बेस्ट I hope